खुलुमबाय, स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म। सालगुरि गामियाव मुंख्लं मानेक ब्रह्मनि गोसोखांथियाव खाम्फा गायसनदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सालगुरि गामिनि बिष्णु ब्रह्म आरो माइबारि ब्रह्मनि फिसाज्ला मानेक ब्रह्मआ मोनसे समाव एनडिएफबिनि गोलाव सोमावसारनायाव एनडिएफबिनि हानजानि सासे सान्थ्रिमोन। दुखुनांथाव बाथ्रा दि एनडिएफबिनि बे गोलाव सोमावसारनायावनो मानेक ब्रह्मआ सुथुरनि गुलियाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेनिखायनो बिथांनि गोसोखांथियाव दिनै गावनि न'आवनो बिमा बिफाया गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो खाम्फा गायसनदों। लोगोसे सरकारनिफ्राय मोननो गोनां अनसुंथाइखौ थाबैनो जाहाथे सरकारा बानायना होयो बेनि थाखाय बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम खावलायहरदों दुखुथिया न'खरा। बे हाबाफारियावनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादनि फाइनान्स सेक्रेटारि रिंसार बसुमतारी आरो सन्जिब बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादनि लेङाइ आफादगिरि रन्जन खाख्लारि, सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारी आरो दख'रानि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। मोननाय जायाखै सनाफोर आङो। माबानायाथ' जेखुनु खाम्फायाथ' जोङो ओरैनो खस्थ' मस्थ' जोङो फिसालाखौ गुबुनाव थिनहरनानै जोङो दिनै थाइसे गाबोन थाइसे दिरुननानै जोङो बेखिनिखौनो मावफुंबाय। बे गोसोखां खाम्फाखौ जोङो जि एसे हायो बेजोंनो जों मावफुंनाय जाबाय। अनसुंथाइ जोङो बेखिनि जोङो फिसानि थाखाय अनसुंथाइखौ मोननाय जायाखै सनाफोर थाइसेबो गरसेबो। सरखारनिफ्रायबो फैदोंना फैयाखै जोंबो थाबायनोबो रोङा आरो थाबायग्राबो जोङो बे सारखौसो जों थिनबाय थादोंमोन। नोंसोरनि न'आ दा बबे गामियाव दं? जोंना बेयो सालगुरि सनाफोर सालगुरि। बेयो मा डिस्ट्रिक्टआव? सनितपुरानो। सनितपुर। बे फिसायाबो गावनि हास्थायनाय गावनि लुगैनायखौ सिमां आरो सपनाव बिबाय थानायलाय बेखौ खुनुरुखुम जोङो होनो हाबाय। दा जोंनि गोसोआबो गोजोनबाय, जि एसे हादों फिसानि लुगैनाय हास्थायनायखौ जों होबाय। बेखिनियानो जोङो मा खालायनो हाखौनो बन्दक होनानैबाबो बे खामानिखौ मावथारायै होननानै बुंदोंमोन। आरो लोगोफोरखौबो लाना फैनानै बे जायगाया थोगोन ना थोआ होननानै सोंदोंमोन। लोगोफ्रा थोगोन मानो थोआ होननानै बुंबाय। लोगोफ्रा बे सिमाङावनो बिबाय थाफैदों आंनाव बानायनो। हाखौनो बन्दक होनो थिनदोंमोन, आं होनो हायाखिसै। फिसालानाव सोंनानै दा फिसालाखौ गुबुनाव थिनहरनानै आं बेखिनिखौनो मावनाय जाबाय। फिसालायाबो फैसिगोन आरो दा। दा जे फिसालाया जे नोंथांमोननि फिसालाया मुंख्लं जाबाय, दायो बिनि सरखारनिसिम माबाफोर मोननो लुबैनाय दं नामा? मोननो लुबैनायालाय दङमोन जोङो, नाथाय थाइसेबो गरसेबो जों मोननाय जायाखै सनाफोर। जोङो दा मोनोबाथ' जोङो खस्थ' मस्थ' खस्थ'नि गेजेरजों जों बे गोसोखां खाम्फाखौ जोङो लुफुंनायबो जाबाय। बेसेबा बोसोर जालांदोंबाबो लुफुंनाय जाबाय। दा आसा दङ जोङो मोनथायखौ मोननोबो लुगैयो सनाफोर। मा खालायनो। दिनैनि बे गोथार सानाव समबार साननि गामि सालगुरि नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआव बर'लेण्ड आर्मियाव मानिक ब्रह्म बिथाङा 2009 मायथाइयाव बिथाङा आफादाव जइन जादोंमोन बा हाबदोंमोन। बिनि उनाव बिथाङा गावनि देहा मोदोम सोलेर गासैखौबो जासिनानै बा होनानै बिथाङा गोसो होसारनानै बर' जाथिनि मुङाव बर' हारिनि मुङाव दावहा नांबोदोंमोन। नांनायनि उनाव 2014 मायथाइनि 19 आगस्टआव बिथांनि देहा आरो सोलेरा आर्मि आरो पुलिसनि गोख्रों नाजानाय एबा संदाननायाव। बिथांखौ लांनानै मोनसे सिनाय मोनै जायगायाव सिलायनि गुलिजों अनागारियै बिथांखौ माने गावथारनाय जादों। दा बेखौ लानानै बिथांनि न'खर आरो बिथांनि बिमा बिफाया गोबाव समनिफ्रायनो बे मुंख्लं खाम्फाखौ जुजियै नाजायै दिनै बिथांमोना नाजानायनि उनाव बिथाङा दिनै बेखेवनाय मोनसे हाबाफारि लादों, जाय हाबाफारियाव जों दिनै फैनानै बिथांनि हाबाफारिखौ जों बेखेवनानै होफैनो हादों। नाथाय खोब दुखुनांथावना बाथ्रा, बिथाङा दिनै मुंख्लं जानायनि उनावबो गभर्नमेन्टनिफ्राय जेरैबायदि मोननांगौमोन, जा माने एक्ट्रेसिया मोननांगौमोन, बिथाङा दिनैसिम मोननो हायाखै। मानोना जों बिथांनि जि अनसुंथाइ हाबाफारिनि जि माने लिस्ट डाटा हरनाय, बेखौ जों बहुद बार हरदोंमोन। दा बिथांनि लिस्ट आरो माखासे नेम डाटाया गोजौसिम मोनियावनो हयथ' माबा मोनसे जानानै हें जानानै थादों। दा बेयाव जोबोद दुखुनांथावना आरो दुखुनांनो गोनां। बिनिखायनो जों दा जिखिनि माने जोङो बिथांनि मुङाव जोङो गोदानै जों जि माने भेरिफाइ खालायनो थाखाय जों माने बिथांनि जोङो लिस्ट हरदों, बे लिस्टखौ जाहाथे बिटिआर सरकारनि मानाव गिदिर चिफ प्रमद सार लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार मानाव गेदेर हेमन्त बिश्व शर्माया बिथांनि जि माने दावहा नांनायनि मोनसे फिथाइ, बे फिथाइखौ जाहाथे अन्नानै जे बे अनसुंथाइखौ बिथांमोननिखौ खोब खम समनि गेजेरावनो खालायनानै होयो, बेखौ जोङो इउनाइटेड फ्रन्ट एक्स एनडिपिनि जानानै जोङो आसाम गभर्नमेन्टजों लोगोसे बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद सारखौ जोङो गले गले जों खावलायनाय थायो जे बिथांनि जि माने मोननांगौ अनसुंथाइ बेखौ जाहाथे खोब खम समनि गेजेरजों खालायनानै होयो, बेखौ जोंनिफ्राय जों गुरै खावलायनाय। गोजोनथाव खौरां, टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सिआरपिएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि, फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।